अबाव लोगो मोनलाया नोंसोर सानैजों फेसबुकआव बाब्रे बा खुलुमबाय नोंथांमोननिखौ आं जोंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायहरबाय दिनै जों थांनो नागिरदों मोनसे जायगायाव आरोना सासे मानसि माने दाख्लैनिफ्राय भाइराल जाबाय थादों आरोना बियो एकदम ट्रेन्डिं सोलिगासिनो दं बेखौ नोंथांमोन एसे देखायनो होनना फैनाय जादों नोंथांमोना इन्ट्र' नायनानै एसे मिथिखाबाय जानांगौ बेखौ माने मोजां सोंनानै डिटेल्सखौ नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय देखायनो होननानै बेखौ फैनाय जादों आरोना जोङो साब्रै दङ बेखौ देखायनाय जादों नोंथांमोन दिनैनि ब्लगा एसे बेलेग स्टाइलनि जागोन आरोना बेबायदि ब्लगखौ फार्स्ट टाइम दिनैसो लाबोनो नागिरदों नोंथांमोनाबो नायो ओंखायनो माने एसे ट्रेन्डिं हिसाबै माने भिडिअआ एसे मोजां जागोन आरोना ओंखायनो माबायदि जागोन आरो बेबायदि ब्लग लाबोनायाबो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जागोन आरोना ओंखायनो माने नोंथांमोनाबो नायदो माबायदि जायो थ' जों थांबाय थानोसै लामाखौ एसे देखायलांसै सबनसि दालां मोनहां जाबाय आरोना सबनसिनि एसे सिगाङाव दायो ओमफ्राय सबनसि दालांखौ एसे देखायलांसै ओमफ्राय बे बारनानै माबा मोनगोन पदमनि मोनगोन पदमनिखौबो एसे देखायलांसै आरोना नोंथांमोननो जेराव उनथिं नै माबोरै जागोन मिसरा सहैगोनसै ना जायगायाव माबोरै जायो दा दंबावो बेसे गोजान दंबावो लाबावगोन नामा जोंथ' थांफेराखैलै माबा 40 मिनिट टेकनिकआव गाबदोलै फैनानै दे पदमनि मोनफैबाय आरोना पदमनि मन्दिर मोनबाय बिनि उनाव बेसे गोजान थांबावनांगौ नोंथांमोना नायलांबाय था होनबानो मिथिगोन आरोना जों जाय जायगायाव थांदों माने बेखौ सोरबा जुदि फैनो गोसोब्ला बे भिडिअखौ नायनानै फैनो हागोन आरोना नै ओरैजाय पदमनि मन्दिर थाबाय ओमफ्राय ओरैजाय मेन लामा थाबाय बिदिनो थांबाय थागोन जोङो एक्सुवेलि आं लामा देखायलांबाय थारोना बिदि थांनानै ओमफ्राय बै जुदि बाइपास दं आरोना पदमनि बारनानै बाइपास दंना बे बाइपासावनो आरोना जों दा थांगोन जायगाया थ' लोगोफोर फैनानै जोङो फैयै नैबाव मोनफैबाय आरोना जों जे जायगायाव फैदोंमोन मोनफैबाय एखेबारे ओरै बाइपासजों ओरै ससे हाबबोनानै लामाया ओरै खोलाहा आरोना बेयाव हटेल दङ मोनसे नैबेनो ओमफ्राय गारिखौ स्टाइल माबाया गोदानसो आरोना ओमफ्राय बारा गोबाव जायाखैनो खुलिनाया ओमफ्राय नैबाव बिदि मोनसे फिसा बेनार होना दोननाय दं आरोना नोंथांमोना फैबा बेयाव लोगो मोनफैगोन ओमफ्राय ससे थांनानै ओरैजाय दिफु दं आरोना बेखौ नोंथांमोना नायनांगोन ओमफ्राय हटेलखौ एसे देखायनोसै नायदों नोंथांमोनाबो माबायदि नैबेनो आरोना हटेला जों जायगायाव फैदोंमोन हटेला बेनो ओमफ्राय एसे साहा लोंलांसै आरोना जोङो उफायथ' गैला बिराद गरम नालाय साहा लोंनानै एसे रिफ्रेस खालामसै आरोना माबोरै खबरा साहा लोंलांसै दसे फैदोंमोन मोजां आदसा ओमफ्राय नोंनालाय माथो बाजैनि दखानाव साहा लोंनो फैबाय आदसा ओमफ्राय नोंना माबाया एगुलि 2 सिखारमोन नामा नोंना नुवालै नोंनिखौ ओइ टाउनथिं बेरायबासो नुगोन नोंनिखौ ओरै जोंहा नानिया साहा फुदुंगासिनो दं आरोना दा फैनाय नैबा जोंहा नानिमोनखौ माने एसे भिडिअ बानायलांसै आरोना नाम तो কৈ লোৱা অলপ नमस्कार মোৰ নাম শ্ৰী ৰঞ্জিত হাজং আপুনি দোকান দিয়া কিমান দিন হ'ল এতিয়া 12 দিন মান মানুহবিলাক ভালেমান হৈছে না আহিছে মানুহ আহিছে দৰ্শক আহিছে ধুনীয়াকৈ খাইছে যিখিনি দিব পাৰিছোঁ আৰু নাজানো এনেতো বিয়া পাতা কেইদিন হ'ল জানো বিয়া বছৰ আমাৰ 1 year হ'ল 1 year হ'ল 1 বছৰ হ'ল না ল'ৰা ছোৱালী আছে নেকি নাই কোনো নাই না এতিয়া হোৱা নাই তাৰপিছত কেনেকৈ পালে এইটো বহুত দীঘলীয়া কাহিনী অলপ ক'ব আমাৰ লাভ মেৰেজ হৈছে আচ্ছা ভেৰি গুড আৰু লাভ মেৰেজ হৈছে কিমান দিন ভাল পালে ন এনে আমি খুব বেছি 3 মাহ 6 মাহ মান হৈছে না আচ্ছা তেনেকৈ আৰু বেছি ঘৰটো কিমান দূৰ আপোনাৰ এনে ইয়াৰ আমাৰ ঘৰটো লখিমপুৰ কেন্দ্ৰীয় মহাবিদ্যালয়ৰ ওচৰত আচ্ছা থাকাটো এতিয়া ইয়াতে থাকে না ক'ত থাকে ইয়াতে থকা হৈছে দুজনে ইয়াতে থাকে না আচ্ছা
পঢ়া শুনা আছে নেকি আপোনাৰ পঢ়া শুনা ছেকেণ্ড ইয়াৰলৈকে পঢ়িলোঁ কোনটো কলেজত পঢ়িছিলে মই লখিমপুৰ কেন্দ্ৰীয় মহাবিদ্যালয়তে পঢ়িছিলোঁ আচ্ছা দানিয়াव फैदो ओरैजाय एसे सोंलांसै फै होननो रोङाबाबो आं सोंनायखौ खोन्थाबानो जाबाय दे अबाव लोगो मोनलाया नोंसोर सानैजों फेसबुकआव बापरे बा मबाइलनि जुगथ' নহয় জানো সেইটো কাৰণে फेसबुकত লগ পাইছে ধুনীয়া দেই আৰু बेसेसो गोबाव मोजां मोनलायनानै लाखो नोंसोर लालायलायखो जेनेबा बारा गोबाव नङा बेसे गोबाव इदिनो केबामान होसले 3 मास 4 मास जेनेबा हाब इसे कुइक जादोंना ओमफ्राय नोंसिनाव जानाय ना हाबाया इसिनाव जानाय माने खारनानैसो हाबा जादोंबा आच्छा मोजां खायनो माथो होमबालाय ट्रेजेडी फारिसो दे आपना लोगो फरायनाया ओमफ्राय बेसेबां मोनना आङो बारा फरायाखै बेसे बिदिनो 9 10 फरायाखै गारदोंमोन ना रानिं सोलिबाय थानायावनो हाबा जादों होमबाथ' बैसोआ जादोंमोन जानो नंला बेसे जाखो बैसोआ आंना 20 जाबाय एबार 20 मानोथो एसे थाबाव लाखोनलाय ना मोना जाजाङै दा हिर'खौ ओमफ्राय माबोरै फसायखो नोङो जेनेबा बोरै फसायलायनाय जाखो ओरैनोथ' नुबाय जेनेबा नङा होमबा नोंहा बिथाङा एसे फिजिकेल प्रब्लेम नङा होमबा माबोरै फसायखो जेनेबा बिदिनो मोजां मोनलायबाय सानैबो आच्छा ओरैनो आरो हाबा जाबाय आरोना ओमफ्राय दा फिउचाराव माबायदि सानदों सिन्था ओरैनो माबायदि रायजो जालांनो सानदों जेनेबा बिदिनो आरो दा सानथ'वाखैनो इमान दा কাম কৰি গৈ আছো কি হ'ব পাছত দেখা যাব এটা মানে যিকোনো কাম কৰিলে মানে ভালকে কৰিলে নিজে হৈ যায় আৰু না মানে কামটো যি যোনটো লগত গৈ আছো সময় ক'ত লৈ যায় এটো দেখা যাব আৰু মানে কাম যোনটো যি কাম কৰে মানে এটো কৰি থাকিলে নিজে মানে এদিন সাকসেসফুল হৈ যায় আৰু না এনেকুৱাই মানে সৰুৰ পৰা আৰম্ভ কৰিছে এতিয়া বৰ্তমান আচ্ছা ओमफ्राय बाबाया माबा मोनसे मावो नोंसा बाबाया कम्पानियाव मा मावो ओरैनो गारि सलायो ना आच्छा ओमफ्राय न'आव थायोना एनएसपिसि थायोलाय आच्छा ओमफ्राय न'आव साबेसे जोंहा साब्रै फंबाय बिनानाव रावबो गैया नों हारसिं मा ओजोंहाय नायाव जेनेबा नोंनि अरिजिनेल न'आव याव मा बाबा दं ओमफ्राय फंबाय सासे आब' सासे दं आरो आच्छा ओमफ्राय बिसोरो नोंनि गेदेर ना उन्दै गेदेरसो आं उन्दै नोंनो लास्ट आरो ना नों जाग्रोबाय नामा इसोर जायाखै आब' जाबाय अबाव जाहैखो इसोरो आब'आ इयावनो माबायाव टिपुकेल होननाय दं ना टिपुकाल मिथिगौ आरो नोंसोर जोंहाबो ओरै खुरमा दं बै माबायाव ट्रान्सफाराव दं बिगुमै दं आरो ओमफ्राय नैबावबो बिगुमै सासे दङ बे सराइमुरियाव सराइमुरियावनो हाबा जादों बे माबाया बेखौ सिनायो खोमा मा होनदों सिनाया बेनो जोंहा माने दाख्लै फैना थानाय सासे डाक्टारबो दंना जानो आब' मोनासो सिनायगोनांमोन सिनाया जोंथिं थाहैयो आरो ना थांनोबो मोनलिया ना आङो बिसिनाव बारा ओमफ्राय फंबायफोर गैया ना दङ सासे बेयो बेसे गिदिर जाखो गेदेर माने सानैबो माबासो जोङो टिउन्स आच्छा हौवासा हिनजावसा आरो ना आच्छा ओमफ्राय फरायगासिनो फरायबाय दंमोन दायो थाङाखैनो माथो कलेज ओमफ्राय दा नोंसिनि बाबामोना माबा गनायना लाबाय आरो ना नोंसोरखौ ओमफ्राय नोंसोर दा इयाव नोंसोरनो होबाय जायगाखौ नामा एथ' इसानिनो खा माने আপনার ঘরে না বড় ভাষা বুঝি পায় না আচ্ছা তা কথা কব পারে না কথাটো অলপ মানে বুজি পাও কব দা বড় মাইকেল হৈছে আপনি কব লাগিব আমি তো বড় কথাই পাতিম বড় মাইকে মানে ললে বুজি পাবই লাগিব আৰু হ্যাঁ এতিয়া আপোনাৰ এবাৰ যেতিয়া মানে পৰিয়াল আহিব আপোনাৰ ল'ৰাটো মানে ল'ৰা হওক ছোৱালী হওক মায়ে বড় ভাষাই শিকাব আপুনি কব লাগিব আপুনি বুজি পাব লাগিব এইটো কাৰণে মানে ঠিক আছে গাইস তুলুঙাত দা আহিছে ইয়াতে ধুনিয়াকে তো খুবে ভাল লাগিছে ঘপককে আহি আছে সেলিব্রিটি মানুহ তো খুবে ভাল লাগিছে এনেকে সাপোর্ট কৰি যাব মানে হেন্দিং आरो ना माने बयबो फैगोन माने जोंनि भिडिअखौ नायनानै बिथांमोनखौ सापोर्ट खालामफैयो ओमफ्राय बिथांमोनखौ माने एसे सापोर्ट खालामफैयो आरो ना बिथांमोना माने दासो माने बोसोरसे जाबायनो आरो ना हाबा जानाया सापोर्ट खालामफैयो अनसायफैयो बेयाव माने हटेल होदों आरो ना ओंखाम बायदिसिना मोनो जेबो मोनो आरो ना ओमफ्राय मेन लामायावनो होदों आरो ना बिथिंजाय लखिमपुरनिफ्राय ओरै फैयोबा बाइपास जों हाबोबानो मोनो माने 1 किल'मिटार निस्सय बारा 1 किल'मिटार जागोन ना 1 किल'मिटारसो फैनानै खोलाहा
खोला साइडआव आरो नायबा आरसिसि न' बानायगासिनो दं एसे देखायनोसै देलायनोसै इसोरनो बुंनालाय आं एसे ओमफ्राय इसोरबो सोंगोन खोन्थानो हागोन ओमफ्राय नैबेयाव आरसिसि न' बानायगासिनो दं आरोना बिदिनो न' मोनगोन बिसिनाव नैबे न'आ जाहैबाय नैबे हौवानिनो आरोना जा नानिया माने जेनाखि हौवा दा हाबा जादोंना बिस्रानिनो न' आरोना नैबे बेखौ बानायगासिनो आरोना नैबे न'खौ माने बिस्रा नैबे न'आ जुदि कमप्लिट जायोबाथाय नैबे जितुनाखि हटेल दंना बेखौ रिसिभ खालामनानै बेयाव लांगोन आरोना माने बिसोरनि प्लेनिंफ्रा गाज्रि नङा एक्सुवेलि थिगानो माने हटेला जानायनिबो चान्स दं नैबे हटेलाथ' दा ओरैनो टेम्परारि होथ'ना दं आरो ओमफ्राय जुदि नैबे कमप्लिट जाबानो बेखौ इयाव लाना थांगोन आरोना होमबाथ' बहुत माबा गोगोम जागोन बेबो गावसोरनिखा नालाय ओमफ्राय नै बिथिं आरोना गारिखौ नैखौ लाखिदों जोङो जेथुनाखि दा हाबा जानाय ना नैबे गारिखौ सालायो आरोना बेना माने एसे फिजिकेल प्रब्लेम नालाय साखा मोनथाम होना सालायनांगौ जायो आरोना गारिखौ होमबाबो माने सोलियो आरामसे सोलियो आरोना सानैजों अनलायनानै जायो नालाय नै बिथिं फैयोबाथाय नैखौ नुगोन आरोना थिग ओमफ्राय नै बिथिंनो आरोना ओमफ्राय नैबाव बेनार फिसा होनानै दोननाय दङ फार्स्ट मोनसे माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन बिथांमोना माब्लानिफ्राय बे दखानखौ खुलिखो गोबां खौरां बिजोङाव बिथांमोननि हटेल बियो खोब गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बे समाव आं बिथांजों सावरायनो थाखाय माने ओरैबायदि आरसिसि न' बानायदों आरोना गिदिर खथासे खथानै खथाथाम खथाब्रै खथाबा सयथा खथा आरोना ओमफ्राय गोजौआवबो प्लेनिं दंबावोसो मालायनि माने आंनि नुनायाव माने नानिया जोंनि इजों हाबा जानानै बारा गाज्रि जायाखै बायदि मोनदों आरोना नोंथांमोनासो मा सानगोनथाय मिथिया आङो माने जादोंब्लाबो माने ओरैनो जानला मोनला लानानै माबा खालामाखै आरोना माने एकदम मोजां माबा परिबेमा न'आव माने मोजां गोनांखाफोरखौसो नायनानैसो माबादों आरोना आंनि बादिबा माने इउटुब चेनेल बायदि प्रब्लेम बोल नरी बनी की एसे थाबायनायाव खस्थ' आरोना माने खाली भरिर লগত এনে सेन्डेल नरी ना पिन्दिबले চেন্ডেল পিন্ধিবলৈ নোৱাৰে उठिब पारिब ना माने जों दहाय भिडिअ लानाय मा जादोंमोन इयाव एसे ओरै बाहेरनिफ्राय स्रां जायोमोन नालाय ओमफ्राय खोमसि जायोमोन आरोना मोखाङा ओमफ्राय नैबो लेंबोबाय आरोना दा लास्टआवसो लेंबोबाय होमबाबो उपाय गैला माने लास्ट मोनसे होबावनोसै आरोना अननानै माने जोंहा मा होनो जोंथ' बिनानाव सम नांसिगोन जोंहा बैनायजों नांसिगोन नङा होमबा जोंहा बर'जों बर' फंबाय बिनानाव माबा बिदा बिनानाव जालायनांसिगोन नङा होमबा ओमफ्राय एसे नोंसोरनावथ' इउटुब चेनेल दं नङा होमबा एसे बुंनानै होदो मानसिफ्रा मोनसे माने अनसायथोंसै माने बेफोरजोंनो एसे एनै माने इनकाम खालामनानै जाहाथे जोंहा बैनाय आरो बिनानावमोना एसे एनै इनकाम खालामनो हाथोंसै आरोना दे इउटुब चेनेलखौ एसे बुंनानै दोंसिनिखौ ইউটিউব চেনেলটো আপোনালোকে গ'লে পাব ইউটিউবত গৈ পেলাই মিষ্টাৰ চিৰঞ্জীৱ বুলি মাৰি দিব টাইপ কৰি পেলাই সার্চ কৰি দিলে পাই যাব মিষ্টাৰ চিৰঞ্জীৱ थ' लोगोफोर अननानै सापर्ट खालामो आरोना जोंहा बैनाय आरो नानिमोनखौ जाहाथे माने मोजाङै मोजां संसार जालांनो हायो बेफोरजोंनो एसे एनै नङा होमबा दाथ' संसारखौ जाबाय जेब्ला नोङो माने उपायथ' गैला माथो खालामबावनो नङा होमबा इसे दानना नङाबा माबा गाखोनो हाया ना এইটো বিল্ডিংটো হলে এবাৰ ভালো হবে গেছটো বসে খালাম আমরা থাকুনি তাই बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनफैबाय आरोना ओरैजाय माने नानियाबो बिदि फिजिकेल प्रब्लेमजों जुदि हाबा जादोंबाबो जोबोद फुरथि आरोना जोबोद खुसि माने बेखौ नुनानै जोङो बर' हिसाबै जेबो दुखु मोननाय फैयाखिसै आरोना माने सोरबा सोरबा सानो माने बेबायदि प्रब्लेम गोनां मानसिजों मानसिफोर मा हिसाबै माने बिदि हाबा जालाबायखो माने एथ' मोजां गथ'आ बिदि साननो हागौ आरोना थेवबो माने नानिनि मोखांखौ नुनानै जोंबो एसे जेबो प्रब्लेम मोनाखै आरोना माने जोबोद फुरथि आरोना नानानै
थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आं नैबे जोंहा इसोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना गोसोखौ ओमफ्राय नानिखौबो माने बेखौ फुरथि नुनानै जोंबो फुरथि जाफाबाय आरोना मानो होनबा जोंनि बर' मानसि नालाय बेखौ एसे दुखुयै नुबा जोंबो दुखु मोनगौमोन मानो होनबा बेहाबो जेबो दुखु गैया जोबोद बेखौ मोननानै सानैजों माने जोबोद गोजोन संसार दं आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला आरोना बेखिनियावनो फोजोबनो सानबाय बिसोरखौ लोगो मोननायखौ बिदिनिफ्राय बिदाय लानो होनना सानबाय आरोना ओमफ्राय जों थांबाय थानोसै ओरैजाय मोनसे जायगायाव थांबावनांगौ बेयाव थांबाय थानोसै आरोना थ' नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ एसे कमेन्ट खालामना खोन्थादो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो जोंहा बे माबाखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो सोरबा बायदियाथ' एसेबाबो दुखु मोनदों जानो हागौ ना मानो होनबा माने आरो जोंना हाबा जानाय नानियाबो जाबायदि मानसिखौ चइस खालामनानै हाबा जाबाय नोंथांमोनाबो एसेबाबो माने बर'ब्लाबो बेलेग जागौमोन आरोना ओमफ्राय बेलेगबाबो बेलेगसो जाबाय नालाय दायो नोंथांमोना दुखु मोननाङा मानो होनबा माने जोंहा नानिया ओरैबायदि फुरथि आरोना बिदि हाबा जानानै उनाव मा जागोन बेखौथ' जों मिन्थिनो हाया दिनैसिमाव माने जोबोद फुरथि आरोना थ' बेनिखायनो दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना माबायदि मोनखो एसे मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरोना थ' भिडिअ बेखिनियानोमोन थेंक इउ फर वाचिं